Sup. Hari oंख्रि ना सें दैबानानि हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायग्रोनाय जाबाय गोबावनि उनाव भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर नुवाखै मायाव सालमाय बेरदो जि साखायो साननैसो भिडिअ लाबोथाराखैना मानसियानो सालमाय बेरबो जाजोब्बाय लोगोफोर जेरावबो सालमाय बेरजोब्बाय उपाय गैया लोगोफोर मा खालामना मालाय बेरनायखौलाय ओमफ्राय मा होनो भिडिअ खालामनो सानदों माखौ डाबल नुबाय ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बिमाखौ लोगो लादोंमोन आरोना दिनै भिडिअ खालामनो होननानै नुजागोन ना नुजायाथाय ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर थास' बिबार संनो होननानै माबादोंमोन आरोना ओमफ्राय दा सानजौफुआव जालानो आरोना सानजौफुआव जाया होननानै बुंदों ना दङ नालाय नाखौ जोगोनार बिजौ लाबोदों ओमफ्राय बायदिसिना मैगं माबानानै होगोन खोना खारै जानोनो खारै जोंना माने सेनाव नांनाय दंमोन आरोना खारै जायोनो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर बिदिनो लामगोन नामा जमा जमि रायदो मा जमा जमि जायगायानो गैयामोनबालाय दानि ओंखायसो जमा दोनदों आंलाय लाबो साब्रा मामबार बिमानि सायाव साला लाबो दे लाबोगोन ना लाबो दे लाबो आयौ गोबाव थांना थाहैबायबालाय इसोरनो साहा होआसै मामाथ' र' बोरै लानांगौ इखौलाय रांखि दाउ आं मोनला गाइखेरलाय ओहो आं जानो नागिरदों औ मबाइला जिला मा मैगं इयो दालाय ओमफ्राय मा संनायदो hari oंख्रि ना सें दैबानानि फख्रिया लोमजोब्बाय नै दसे सा लोंनांगौ बुंबाय दसे थाबाव मासिथारलै नोंसोरबो सोरानो उन्दैयो जाग्रा सोर फानहैदो इसोरलाय जाग्रा फानदों नामा लाला लाहा खाना फानो आरो अयसासो अयसानि हायाव रज'नाय माबा जबा बिलाइ गामोन बेखौ मा होनोमोनलाय वाव खारदै जोंना मिथिया माथो दैया मोजाङै रानासै जानोसै आं दा जानोसै लोगोफोरनाय आंना गुदुंखा जा गुदुंखा दासो मोन्दों ओंखामाबो ओंख्रियाबो फुङाव जायाखैना जि उखैबाय ओंखायनो जानोसै आं जि थाब आं सङासैबो आइया संजोब्बाय बेखौ जानना होल' होदो ओमफ्राय आइयासो नायबाय आं सङासै जनासो थाबाय दसे ओमफ्राय दा जानोसै ओमफ्राय दायो थास' बिबार संनायखौ एसे देखायसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा जानोसै आरो जानायखौ बारा देखायबाय थाया लोगोफोरना हायखं माबा हरनो हाला इखौ सामससो ना इयावनो थाथोंसै जानाय नायनोसै गुदुं बारा गोथाव मोनालै आं खारदै ओंख्रिखौ एसे गुसु जाबासो गोथाव मोनो फुंनि पटल एवनाय ओमफ्राय दानि एवनाया सिदुङा ओमफ्राय जेबो ना बाथोन बरिया
जाबाय थानोसै ना बाथोना जा गोथाव जाथारो बिराद गोबावनि उनाव ना बाथोन जादों dukana lansai आं गुसु जाथोंसै जा गुदुंखा दासो मोनथारदों आं बे मानसिया उखैनानै थानो हालामोन जा उखैखादों बिस्रा मालाय जाजोबदों आंहा जायाखै नालाय बेलाबो जाबायना दुथासो जालायलांबाय जाबाय थानोसै आं होमबा लोगोफोर दायो लोगो मोनसिगोन थाजों बिबार संबाय दे मोनाबिलिनि रिल्स खालामदोंमोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ दहायथ' बानायनाय जायासै ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दानि दसे रिल्ससो बानायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आइया थासखौ खानानै दोनबाय ओमफ्राय दा सकाव थांदों बिसोरो ओमफ्राय आङो दा सायना दोननोसै ओमफ्राय आइया संसिगोन आरोना लोगोफोर नै राधा रानि जानो नाजादोंमोन होनलाय ओरैनो आरोना बानाय मा होनो रिल्सनि थाखाय बहा राधा जानो हानो जोंना नै थास'आ दा आं दा सायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जुदि नायनो गोसो दंबाथाय ना मा होनो ओमफ्राय बेखौबो आखाइयाव माबा गाननांगोन ना माथा नांजोबगोन ओमफ्राय आखाइयाव प्लास्टिकनि गानना लानोसै नङाबा माबा नांजोबो बेबो माने जोंहा फंबायनि बार्थडे दं ना गाबोनो मा होनो गाबोन 15 आगस्ट ना गाबोनो इन्डिपेन्डेन्ट डेबो ओमफ्राय जोंहा फंबायनि बार्थडेबो दं बेनिखायनो जोंहा मा होनो बाबुनि मुङै फुजा होना दोननो नागिरदों आरोना मानसिथ' गैया हस्टेलावसो दङ लायनो सानदोंमोन साननाया ओमफ्राय खेला ना मायबा दंनो फुटबल ओंखायनो लायनाय जानाय नंला बेखौ ओरै हास'नानै लाग्रोजोबनोसै थाब जानाय बायदि जिं बरिं सल'फोरखौनो दामनोसै आं मबाइलजों रायलायबाय थाथ'ला नोंथांमोनजोंथ' उनावसो नुहैयो नालाय मा होनो आरो दा दसेनाव लोगो मोनसैनो होमबा हे बे दरसे हाब्बाय माइले मा मस्ला इमा गुफुर गुफुर गोलैजोबदोंलै अ अमा आदार रुनाया सिद्दावजोबदो बबेयाव बेफोरो माथ' बारखांदो मा दा दोनफ्लांनानै रायजादों आंहा सोर फैदोंमोनलाय सोर सारायखौ होनदों सस सुनानै Mama माननाय माननायखौनो जा नोंसोर जाजोबथारनांगोन आंथ' जानो लुबैखाया बारा मोजां बुङो नोंसो आथुर सायनानै आं एक्सट्रा दोनखादोंमोन ना नोंसो ओरै आखाइजों माबा हैनानै सायदेरफानानै दानिया जादो माननायखौनो संगासिनो बिमाया अरा एवनो जोंगासिनो दं ओमफ्राय गोदौगासिनो होयांसै नों होमबा भिडिअखौ हमना हो नों मान बेखौनो सानो होबावलायो आं संनो रोंखागोन ओरैनोबाबो
संबा बेदर होना होदो मोनबाय ओमफ्राय रानबाय नामा मा होगोन इयाव मा गोखै होगोन गोखै सोखै गैया माला खोदै होखो नोंलाय बबेनिफ्राय खोदै मोनखो नोङो न'आव दं ओमफ्राय खोदै फिसायानो गैलामोन दाख्लै बेसेबां नागिरदों जों आबौजों आंखो ए बेसे नागिरनानै थाइनै ना थाइथामल' मोनदों ओमफ्राय गैखालामोन मा नोंनि मेगना मानि मेगन मावजियानो बेनिफ्रायसो ओइ जाबाय आं नांलालै दिस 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 जिगाब नांलालै आंनो एख' नांला जानोसै बाबा बे जाया खोनायो बुंबाय 10ता साराय 10ता जालायलांबाय अ राइट बाबाया होनदोंमोन खानसेया मा होनदों नामा दयनि खारदै खारै ना जानोसै स्लुब स्लुब बिराद मोनथास' बिबार संनायखौथ' जाखायो बेफोर खिन्थु आं बारा मोजां मोना दे जानो गोथाव जायो होमबाबो आं बारा सुखुवा दासो मोनदो गुदुंखा बेदरा जानो हाया गुदुंथार जाबाय थानोसै लोगोफोर गुड नाइट बाय बाय खामानि मावदोसो नों जाखांनानै उन्दुनांला